हाय लोगोफोर आं अबंसा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ दासान्दि। बिदिब्ला नोंथांमोन बयबो मोजाङै दङब्ला गिबियावनो खावलायखाबाय जे नोंथांमोन बयबो आंनि चेनेलखौ अनसायोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेखौ मिजिं थिबाय। आङो दिनै नोंथांमोनजों सावरायनो लानाया बेसो जे गोबां सुबुङा आङो माने सोङो जे खायफा सुबुङा आंनाव सोंहरदों जे नोङो भिडिअखौ आपल'ड होयो, नोङो भिडिअखौ मा समाव माने आपल'ड होदोंना होआखै, जे नटिफिकेसन मोनाखैब्ला आंनियाव फैयाखै, आं नुवाखै बेफोरबायदि बुंहरो। जे बेनि प्रब्लेम्सनि सल्भखौ आङो दिनै खालामनो सानदों। मानो होनोब्ला गोबां सुबुंनिनो बेयो मोनसे प्रब्लेम जानानै दङ जे गोबांनि चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनायनि उनाव बेनि माने इयुनाव जि भिडिअसफोर आपल'ड होयो बेनि नटिफिकेसन एबा बेनि भिडिअआ नोंथांनाव सहैया। बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननि सायाव क्लियार खालामना होनो सानदों जे नोंथांमोना बेनि गुबै जाहोना जाहैबाय नोंथांमोना दिनै जे सोरनिबा चेनेलखौ एबा आंनि चेनेलानो जा बा सोरनिबा चेनेल, जे आङो दिनै आं गावनि चेनेलनि थाखायल' बुंनो सानाखै, मानो होनब्ला गोबांनि चेनेलनि सायावनो बेफोरबायदि जादों जे नोंथांमोना सोरनिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होनायखौलाय नोंथांमोना साबस्क्राइब लिंनाय थानायखाय साबस्क्राइब खालामो, नाथाय बेनि लोगोसेनो नोंथांमोना बेयाव खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुवा, जे आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे नैबे बेल आइकनखौ नोंथांमोना थुवा। बे साबस्क्राइब लिरनाय दं, बे साबस्क्राइबखौ गोजाखौ नोंथांमोना थुनायनि उनावहाय बेयो माने कालारा सोलायनायनि उनाव बेनि खाथियाव थानाय जि बेल आइकन, बे बेल महर दङ, जे घन्टि दङ ना, बे घन्टिनि जि बटन दङ बेवहाय बेखौ नोंथांमोना बेखौ सेरनानै अल खालामा नोंथांमोना। बेनि थाखायनो नोंथांमोननियाव मा जाया, नोंथांमोननाव जुदि जोङो जुदि गोदान भिडिअ आपल'ड होयो अब्ला नोंथांमोननि सेराव मायाव खालामा नटिफिकेसन एबा नोंथांमोननि सेराव भिडिअआ नुजाहोया। बेनो गुबै जाहोन जे नोंथांमोना गोबां माने खायफा सुबुङा आंखौ बुंबाय थायो जे नोंथाङा भिडिअफोरखौ माने आपल'ड होयो आंनियाव मोनफैया, आंनि नटिफिकेसन मोनफैया होननानै बुंदों। स' बेनि थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोनखौ क्लियार खालामना होनो थाखाय। नोंथांमोना जुदि सोरनिबा चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामो अब्ला नोंथांमोना बे गोजाखौ साबस्क्राइब खालामनायनि उनावहाय बे खाथियाव थानाय जि बेल आइकन दङ, नैबे बेल आइकना जे नोंथांमोना आङो बेवहाय स्क्रिनाव दिन्थिना होदों, जे बे बेल आइकनखौ थुनायनि उनावहाय बेवहाय गोजौआव बेवहाय मोनथाम अपसन दङ। बे मोनथाम अपसननि बे गोजौनि अल लिरनाया, बे अल लिरनायखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। अब्लानो नोंथांनाव जे आंनि जायखिजाया मोजां गाज्रि गासैबो भिडिअ आपल'ड होनायखिना नोंथांनियाव नटिफिकेसन मोनहैगोन आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नुगोन, बियो कनफार्म। बेखायनो आङो नोंथांमोनखौ बेखौ क्लियार खालामना होबाय। आरो सानैसो माने सुबुङा आंनाव सोंदोंमोन जे आंनि चेनेलानो साबस्क्राइब खालामजायाखै, माने आंनि मबाइलाव नोंथांनि माने चेनेला साबस्क्राइब खालामजायाखै, आंनि चेनेलाव गुबुननि माने बेफोर चेनेलफोराबो साबस्क्राइब खालामजायाखै, मानि थाखाय होननानै बुङो जे बे मा जाहैयो जे नोंथांनाव बै इउटिउबावहाय बेवहाय नोंनि जि इमेल आइडि, बै इमेल आइडिजों नोंथांनि बे बै इउटिउबाव नोंनाव माने लगइन खालामनाय गैया, जायनि जाहोनाव नोंथांनाव माने बे साबस्क्राइब खालामजाया, बा खायफाना माने खालामजायो बा खायफाना खालामजाया बेफोरबायदि जायो। बेखायनो नोंथांमोना नोंथांनि जि माने इउटिउब दं बेखौ मा खालाम, जे नोंथांनि इमेल आइडि, बै इमेल आइडिजों नोंथाङा बेयाव लगइन खालाम। बेयाव लगइन खालामब्लानो नोंथाङा गासैनिबो चेनेलखौ लाइक खालामनो हागोन, गासैनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, गासैनिबो बे माने भिडिअसफोराव कमेन्ट हरनो हागोन, साबस्क्राइब घन्टि बटन गासैबो खालामनो हागोन। जे बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय मा खालाम, जे नोंथांमोना बै घन्टि बटनखौ साबस्क्राइब आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांनि इउटिउबावहाय मा खालाम, नोंथांनि इमेल आइडिजों खुलिना ला। बेखौ खालामब्ला गासैबो क्लियार जागोन। बेखौनो आङो मिजिंथिनायजों आङो नोंथांमोनखौ बे डाउटखौनो आङो क्लियार खालामनानै बे मोनसे सर्ट भिडिअखौ बानायबाय। जुदि नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जायोब्ला अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव, लोगोसे साबस्क्राइब खालामथार प्लिज अननानै, जाहाथे नोंथांमोननि बै साबस्क्राइबजोंनो आङो जाहाथे मोजांनिफ्राय मोजां भिडिअस खालामनो हायो। बेखौ मिजिंथिनायजों आं एसेयावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।